उदास्रि मोसाहारि लाख लाख आइजोफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गासैबो रेशन कार्ड गोनां लाख लाख आइजोफोरा 1 फेब्रुआरिखौ गोसोआव ला मानोना रायजोआव मोननो हागोन सरखारि रां अरुणोदय बिथांखिखौ नोंथाङा दाबो आर'जलाइ खालामाखै नामा जुदि खालामाखै अब्ला नोंथाङा 15 सेप्तेम्बरनि सिगां आर'जलाइ गाब रायजोआव 12 लाख आइजोफोरा थाबैनो मोजां खौरां मोनगोन 1 फेब्रुआरिनिफ्राय रायजोनि मोनफ्रोमबो बियाबनि आइजोफोरा सरखारि रां मोनगोन मोनफ्रोमबो बियाबनि साफ्रोम 10,000 आइजोफोरा सरखारि रांखौ मोननो हागोन गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सरकारनि मोनसे गेदेर फोसावनाय नाथाय सरकारनि बे रांखौ मोननो थाखाय आइजोफोरा मा खालामनांगोन 15 सेप्तेम्बरनिफ्राय जागायगोन आर'जलाइ बिखान्थिया रेशन कार्ड गोनां मोनफ्रोमबो नखरनि आइजोफोरा सरखारि रांखौ मोननो हागोन आरो आधार कार्डखौ रेशन कार्डजों लिंक खालामनांगोन रायजोआव अरुणोदय 3.0 सफैबाय अरुणोदयखौ 12,60,000 गोदान बेनिफिसारिफोरनो होनाय जागोन खुलुमबाय स्टुडिय'आव दङ उदास्रि मोसाहारि लाख लाख आइजोफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गासैबो रेशन कार्ड गोनां लाख लाख आइजोफोरा 1 फेब्रुआरिखौ गोसोआव ला मानोना रायजोआव मोननो हागोन सरखारि रां अरुणोदय बिथांखिखौ नोंथाङा दाबो आर'जलाइ खालामाखै नामा जुदि खालामाखै अब्ला नोंथाङा 15 सेप्तेम्बरनि सिगां आर'जलाइ गाब रायजोआव 12 लाख आइजोफोरा थाबैनो मोजां खौरां मोनगोन 1 फेब्रुआरिनिफ्राय रायजोनि मोनफ्रोमबो बियाबनि आइजोफोरा सरखारि रां मोनगोन मोनफ्रोमबो बियाबनि साफ्रोम 10,000 आइजोफोरा सरखारि रांखौ मोननो हागोन गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सरकारनि मोनसे गेदेर फोसावनाय नाथाय सरकारनि बे रांखौ मोननो थाखाय आइजोफोरा मा खालामनांगोन 15 सेप्तेम्बरनिफ्राय जागायगोन आर'जलाइ बिखान्थिया रेशन कार्ड गोनां मोनफ्रोमबो नखरनि आइजोफोरा सरखारि रांखौ मोननो हागोन आरो आधार कार्डखौ रेशन कार्डजों लिंक खालामनांगोन रायजोआव अरुणोदय 3.0 सफैबाय अरुणोदयखौ 12,60,000 गोदान बेनिफिसारिफोरनो होनाय जागोन खुलुमबाय स्टुडिय'आव दङ उदास्रि मोसाहारि लाख लाख आइजोफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गासैबो रेशन कार्ड गोनां लाख लाख आइजोफोरा 1 फेब्रुआरिखौ गोसोआव ला मानोना रायजोआव मोननो हागोन सरखारि रां अरुणोदय बिथांखिखौ नोंथाङा दाबो आर'जलाइ खालामाखै नामा जुदि खालामाखै अब्ला नोंथाङा 15 सेप्तेम्बरनि सिगां आर'जलाइ गाब रायजोआव 12 लाख आइजोफोरा थाबैनो मोजां खौरां मोनगोन 1 फेब्रुआरिनिफ्राय रायजोनि मोनफ्रोमबो बियाबनि आइजोफोरा सरखारि रां मोनगोन मोनफ्रोमबो बियाबनि साफ्रोम 10,000 आइजोफोरा सरखारि रांखौ मोननो हागोन गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सरकारनि मोनसे गेदेर फोसावनाय नाथाय सरकारनि बे रांखौ मोननो थाखाय आइजोफोरा मा खालामनांगोन 15 सेप्तेम्बरनिफ्राय जागायगोन आर'जलाइ बिखान्थिया रेशन कार्ड गोनां मोनफ्रोमबो नखरनि आइजोफोरा सरखारि रांखौ मोननो हागोन आरो आधार कार्डखौ रेशन कार्डजों लिंक खालामनांगोन रायजोआव अरुणोदय 3.0 सफैबाय अरुणोदयखौ 12,60,000 गोदान बेनिफिसारिफोरनो होनाय जागोन खुलुमबाय स्टुडिय'आव दङ उदास्रि मोसाहारि लाख लाख आइजोफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गासैबो रेशन कार्ड गोनां लाख लाख आइजोफोरा 1 फेब्रुआरिखौ गोसोआव ला मानोना रायजोआव मोननो हागोन सरखारि रां अरुणोदय बिथांखिखौ नोंथाङा दाबो आर'जलाइ खालामाखै नामा जुदि खालामाखै अब्ला नोंथाङा 15 सेप्तेम्बरनि सिगां आर'जलाइ गाब रायजोआव 12 लाख आइजोफोरा थाबैनो मोजां खौरां मोनगोन 1 फेब्रुआरिनिफ्राय रायजोनि मोनफ्रोमबो बियाबनि आइजोफोरा सरखारि रां मोनगोन
मोनफ्रोमबो बियाबनि साफ्रोम 10,000 आइजोफोरा सरखारि रांखौ मोननो हागोन। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सरकारनि मोनसे गेदेर फोसावनाय। नाथाय सरकारनि बे रांखौ मोननो थाखाय आइजोफोरा मा खालामनांगोन? 15 सेप्तेम्बरनिफ्राय जागायगोन आर'जलाइ बिखान्थिया। रेशन कार्ड गोनां मोनफ्रोमबो नखरनि आइजोफोरा सरकारनि रांखौ मोननो हागोन आरो आधार कार्डखौ रेशन कार्डजों लिंक खालामनांगोन। रायजोआव अरुणोदय 3.0 सफैबाय। अरुणोदयखौ 12,60,000 गोदान बेनिफिसारिफोरनो होनाय जागोन।